मा बुंगोन मोनसे बिराद मोजां थासारि जायनि थाखाय माने बर' बिमा रावजों फोरोंनायनि जि फोरोंथाय बेयाव आलासि महरै नुजाथि फैनाय मोजां जादों। उदालगुरि जिल्ला UN Academy Exam Board really deserves appreciation. बिथांमोनहा बर' राव सोलोंथाइ बेखौ सिबिनो थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामदों। फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय दिनै बेयाव मोनसे मोजांथार हाबाफारि बिथांमोनहा क्रिएट खालामदों। एप्रिशिएट आं खालामो आरो बेखौनो नांगौ थारैनो मोनसे मोजां थासारि। नैबे बेलायाव आङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै मोजां मोनदों। आङो बुंदों फरायसाफोरखौ दिनैनि जोंनि गोनांथार मोनसे आयदायानो जाहैबाय थेरापि। जोंनि बडि आरो माइन्डखौ जोङो हेल्दि लाखिनांगौ, बेनि थाखाय जोङो थेरापि होनांगौ। जोंनि बडिखौ जों जुदि हेल्दि लाखिनोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा फास्ट फुडनिफ्राय गोजानाव थानांगोन, कोल्ड ड्रिंक्सनिफ्राय गोजानाव थानांगोन। दखानदारिफ्रा आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय जोङो गोजानाव थानांगोन, अब्लासो जोङो हेल्थखौ जोङो इनभेस्ट खालामनो हागोन। आरो जोङो हेल्थ आरो इडुकेसनखौ जों जिहेतु इनभेस्ट खालामनांगोन, बेनिखायनो योगा जों खालामनांगोन, अब्ला जोंनि देहाया थिग थागोन। जोंनि माइन्डनि थाखाय जोङो थेरापि होनो थाखाय जोङो फुंनि समावनो जोङो सिखारनांगोन। फुङाव सिखारनाया फुंनि समाव मोनसे ब्रह्म मुहूर्त। फुङाव सिखारनाया मोनसे थेरापि, माइन्डनि मोनसे थेरापि। मेडिटेशन खालामनांगोन, बे मोनसे थेरापि। इसोर सिबिनांगोन, बे मोनसे थेरापि। लेखा फरायनांगोन, बे मोनसे थेरापि। दा जोङो जोंनि हेल्थ आरो माइन्ड बेखौ जोङो मोजाङै लाखिनो हायोब्ला मोनफ्रोम खामानिखौ जोङो मावनो हागोन। दिनै जोंनि मानसिफ्रा बैसो जायोब्ला भुगिनांगौ जायो। मानो भुगिनांगौ जायो? बै फरायसा समावनो देहाखौ इनभेस्ट खालामबोआखै, बेनि थाखायनो भुगिनांगौ जायो। दा जोङो सांग्रां जानांगोन। दिनै पपुलेसन बारा जाबाय, जिहेतु जानाय लोंनाय प्रडाक्शनफ्राबो मुलि होनानै प्रडाक्शनफोरखौ बारा खालामनो गोनां जाबाय। नाथाय जोङो सांग्रां जानांगोन, बबेखौ जानांगौ, माबायदि जानांगौ, बेखौ जोङो सांग्रां जानांगोन। फरायसाफोरखौ आङो बुंदों हानायमानि मोजां मोजां फिथाइ सामथाइखौ जानांगौ, दै लोंनांगौ, बेबो दै गुदुं लोंनांगौ, आरो हानायमानि गेसाव गोफोनखौ गारनांगौ। अपेन जायगायाव मोननाय फास्ट फुडफोरखौ कमप्लिट 100% गारनांगौ, अब्लासो जों देहाखौ जों इनभेस्ट खालामनो हागोन। आरो बेनिफ्राय माखासे थेरापि दं जोंनियाव। आखाइ खबनाय, बे मोनसे थेरापि। मेथाइ खननाय, बे मोनसे थेरापि। खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय, बे मोनसे थेरापि। आरो आथिं हेबनानै गाहायाव जिरायनानै ओंखाम जानाय मोनसे थेरापि। बेखौ जोंनो गोदोनिफ्रायनो आबै आबौआ जोंनो फोरोंलांदों। आरो जोंनि बर' हारिया ओरैबायदि मोनसे धोनि हारिमु गोनां, जेरावनाखि जोंहा बर'हा मोनसे आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट दङ। बैसागुआव जों गोखा गोखै जायो, बेबो मोनसे ट्रिटमेन्ट, बेबो मोनसे थेरापि जोंनि देहाखौ मोजाङै लाखिनायनि थाखाय। दा जोङो दिनै बुंगोन, जों गोरों गोराफ्रा फरायसाफोरनि गेजेराव मोनसे रिभलिउसन लाबोनो थाखाय जोङो मुभमेन्ट खालामदों, चेन्ज लाबोनो थाखाय जों मुभमेन्ट खालामदों। जोंनि फरायसा समाजाव नुजाथिनाय सुइसाइड, बे थानो मोना। ड्राग एडिक्शन जानाय, बेफोर थानो मोना। दिनै बुहुमनि खना खनला बा जोंनि भारतनि खना खनला माखासे ओरैबायदि साक्सेस स्ट'रि दङ। खायफा हिन्जावसाफ्रा खेबथाम गाहाम UPSC पास जानानै 4th टाइमाव बिथाङा पास जानानै सासे IAS अफिसार जानाया बे सिमांनि बाथ्रा नङा, सल'नि बाथ्रा नङा। जोंनि आसामावबो दङ, जोंनि बर' सिख्लाफोरा, सेंग्राफ्रा दङ, खेबथाम गाहाम APSC आनजादखौ फेल जानानै उननि समाव ACS अफिसार जानाय। बेफोर मोनसे साक्सेस स्ट'रि, बेखौ जों सोलोंनांगौ। आरो फरायसाफोरखौ जोबनायाव आं बुंगोन जे जोंनि माइन्ड बेखौ नेगेटिभनि डास्टबिन खालामनाङा। जोंनि माइन्डखौ ओरैबायदि मोनसे जोङो खालामनांगौ जे पजिटिभ वर्ड्स, पजिटिभ एनार्जि, जोंनि माइन्डआ फुल अफ पजिटिभ एनार्जि जानांगौ। अब्ला बुहुमनि रावबो सुथुरा जोंखौ फेजेननो हानाय नङा। NEP आ बुंदों गावनि बिमानि रावजोंसो गुबै सोलोंथाइखौ मोनो, गियानखौ मोनो। नाथाय बहाबा जों नुदों जे गोदानखौ सोनानै बहाबा जोंनि जिथु मरेल क्लास थानांगौ, गेदेरखौ खुलुमनाय, उन्दैखौ अननाय, बेफोर बहाबा गोमालांनायखौ जों बे बेलायाव NEP नि जि मोनसे स्ट्राक्चार, बेयो साइन्टिफिक आरो साइक'लजिकेल। आरो बेयाव
मादार टां बिमानि रावखौबो इम्परटेन्स होदों दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाया जोंनि बिबान जोंनि फोरोंगिरिफ्राबो बेखौ गोसो होनांगोन जोंनि एडमिनिस्ट्रेटर बिथांमोनहाबो गोसो होनांगोन आरो लोगोसे जोङो बुंनांगोन जोंनियाव माखासे ओरैबायदि प्राइभेट फसंथानफोर दङ इउएन एकाडेमि बिथांमोनहा बर' राव थुनलाइनि थाखाय बेसेबां खामानि मावलांदों दा एनइपिखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जोङो बे प्राइभेट फसंथानफोरखौ एम्पावार खालामनांगौ आरो एम्पावार खालामनाया जाहैबाय सरकारनि बिबान सरकारा जोंखौ नायसननांगौ सरकारा मान्थलि मोनसे मिनिमाम जुदि कन्ट्रिबिउसन होनो हायोब्ला प्राइभेट स्कुलफोरनो बै जि मोनसे इनक्लुसिभ एडुकेसन सिस्टेम एनइपि बे इमप्लिमेन्टेसन जागोन आरो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायोब्ला फरायसाफ्रा अलराउन्ड डेभेलपमेन्ट जागोन बे सियर एन्ड सार्टेन बे मोनसे बिराद मोजां पलिसि बेखौ आं बुंगोन अब्लाबो जों नुबाय जे जेसेबांखिनि माने आखु दानायनि बेलायाव जे जों सिगाङाव चरित्रपात मोनसे सोलोंथाइ बिजाबफोरखौ जों मोनो जायनि थाखाय बेयाव गेदेर गेदेर सुबुंफोरनि जिउ जारिमिनखौ फरायनानै मोनसे आखुनि बागै एसे गेदेरनि बागै मानिनाय खिन्थु बेनिखौ गैयिनि थाखाय दिनै बहाबा बे माबाया गोमालांदों दङ दा बेनिखायनो बर' बिमा रावजों जिखिनि मानिनांगौ बेखौ लाबोनो हायो अके बे बेलायाव आङो बुंगोन जे जोंहा टिचारनि अनगायै बा कारिकुलामनि अनगायै गुबुन बिथिङावबो जोंनि पेरेन्टसफ्राबो समाजनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो जों गोसो होनांगोन मरेल इडुकेसनखौ जों लांफानांगोन दा मोनसे नेशनेल इडुकेसन पलिसि एनइपि 2020 फैदों बेयाव माबा मोनसे गैया होननानै जोङो क्रिटिसिजमल' खालामबाय थायोब्ला इगनर खालामोब्ला जानाय नङा जोङो आध्यात्मिक मरेल बेफोर इडुकेसनखौ जोङो होलांनांगोन आरो बेखौ जोङो न'आवनो जों होनांगोन आरो जोङो मिथिगौ पेरेन्टस आर दा फार्स्ट टिचार अब्ला जोङो बै कारिकुलामाव मा दङ बेखौल' जोङो होसो होसो जुदि एकाडेमिक लाइनावल' जों गोसो होयोब्ला बे जानाय नङा आरो जुदि जोंनि भारतनि बा जोंनि सिभिलाइज ससाइटिनि जि मोनसे ट्रेडिसन गेदेरफोरखौ मान होनाय इसोरखौ सिबिनाय बेफोर कालसारा बेफोर ट्रेडिसना जुदि जोबलाङोब्ला मोनसे खैफोद फैगोन होननानै आं सानो दिनैनि गोथार बुब्लियाव दिथागिरिया बिगोमा मोनसे मा खावलायदों आङो दिथागिरिफोरखौ बुंगोन जे हानायमानि फरायसाफोरजों गावनि फिसाफोरजों लोगो जाथारनांगौ लोगो जानानै हरनि 11टा 12टासिम टेबोलाव थाफानांगौ टेबोलाव थाफानानै सोंनांगौ माखौ बुजिदों माखौ बुजियाखै दा जोङो रावखौबो बुंनो हाया मबाइल दाला होननानै मबाइला गोनांथिबो जानानै फैदों मबाइलनि गेजेरजोंनो खायफा एपिएससि एग्जाम पास जानायबो दङ दा इन्सपिरेसनखौ जोङो होनांगोन नाथाय जोङो सांग्रां जानांगोन जोंनि गथ'फ्रा जाहाथे लाइ होनायाव लाफाखाया बेखौ जोङो गोसो होनांगोन टु माच फेमिलियारिटि ब्रिड्स कन्टेम्प्ट बे मोनसे दङ आरो स्पुन फिडिं बेफोरखौ खालामनो नाङा थेंक इउ